Ini dukkan menhiyo. Dukkan menhikayo. Tangan tangasu. Dukkan si. Dukkan nama dile behaw bar kawe ko perlu esana. खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो आर चिरां चेनेलाव गासैखौ बरायना लाग्रोनाय जाबाय जोंहा दिनै माने सासे आबैया मोजां गामिखौ खोन्थानो रोङाखै ने ब्र मोजां खोन्थानो रोङाखै औ ओमफ्राय दा जों सोंगासिनो ओमफ्राय नै ब्रआबो सोंबाय ओमफ्राय गावबो मोजाङै खोन्थानो रोङाखै आरो ना ओमफ्राय बिनि थाखायनो दा भिडिअनि गेजेरजों एसे फोरमायनो सानबाय आरो ना गासैबो रायजो राजाफोरनो ओमफ्राय जों आबैनावनो सोंगोन ने आबैनावनो सोंना लासै बबे जायगानि ओमफ्राय जुदि सिनायबायोबा कमेन्टफ्राव खोन्था हरबानो जाबाय ओमफ्राय जोङो माने खबर होनो हागोन आरो ना ने ब्र दा इयो माने बलांगुरि अक्सिगुरि होननाय जायगायाव दंफैयो आरो औ बलांगुरि अक्सिगुरियाव दंफैयो आरो दा नै दा सारियालायावनो दं आरो ना गाइसमोन ओमफ्राय रायजोफोर ओमफ्राय दा जोङो आबैनाव सोंना लानोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय गासिबो मिथिजोबगोन आरो ना गाइसमोन आबै बबे जायगानि होनदों नोङो बबे जायगानि होनदों हा रायलायनो हाला लोमजादों नामा हा दा बबेनिफ्राय फैनाय नों आबै जेनेबा फैनाया मा गामिमोनलाय मा गामि होनदों गामिखौ खोन्थादोंमोन नामा ब्र देवलगुरि होनदों ना फैनाया बबे गामिनिफ्राय फैदों देवलगुरिनिफ्राय फैदों ओमफ्राय थांगोना बबे गामियाव मा गामियाव थांगोन हा देलाय आबै मोजां खोन्थालाय देलाय मानसिफोर सिनायगोन ना नोंखौ ओमफ्राय लांफैगोन दे उनावहाय नागिरगोन ना दा सारियालियाव दं ना औ सारियालियाव दं दा सारियालियाव दं आरो ना रायजोफोर ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिजनि हालामनि सारियालियाव ना सारियालियाव दं आरो ना बलांगुरिनि एसे सानजा जायो अक्सिगुरि सारियालि ना बलांगुरिनि एसे सानजा जायो आरो ना गाइसमोन ओमफ्राय जोंना आबैया बेयावहाय आन्दायफैदों ओमफ्राय दा गाव मोजाङै गावनि एड्रेसखौ खोन्थानो रोङाखै आरो ना रायजोफोर ओमफ्राय दा जों मोजाङै सोंदों ओमफ्य आबैया दा देवलगुरियाव थांगोन देवलगुरिनिफ्राय फैदों ना देवलगुरिफोरा एसे देवलगुरिफोरा एसे आरो आमार किबाथ' आबै ना औ कुन्टु अबे हा गोदानाव थांगोन आबै हा खुंख्राजरा हा गोदानाव फारासाव अ फारासाव ओमफ्राय सोरनाव थांगोन नों आबै देलाय खोन्थालाय जाय हा सोरनाव मोसौ बिबुनाव दे मोसौ बिबुनाव दा ने नै आबैया दा मोसौ बिबुनाव थांगोन आरो ना खुंख्राजरायाव फारासाव थांगोन होनदों ओमफ्राय देवलगुरिनिफ्राय फैदों आरो ना आबैया ओमफ्राय दा सोरबाफोर जुदि मोनथियोबा सिनायबायदोंबा ओमफ्राय खबर लाहरबानो जाबाय आरो ना कमेन्टफ्राव खोन्थाहरबानो जाबाय सिनायो होननानै अब्लानो मानसिखौ मोनफिनगोन आरो ना दा सारियालियाव दं आरो दखान अबे दखान दखानाथ' मोनगोन खुंख्राजरायाव दा मोनहैगोन दे ओमफ्राय खुंख्राजरानि मानसिफोर जेनेबा रायजोफोर सोरबाफोर सिनायबायबा कमेन्टफ्राव खोन्थाहरबानो जाबाय आरो ना सिनायखायोनो ना आबै दा आबैया जेनेबा सारियालियाव अक्सिगुरि सारियालियावनो जिरायथ'सिनो आरो ना ओमफ्राय आं भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय आरो ना गाइसमोन रायजोफोर बेसेबां अन्थाव बाथावना ओमफ्राय आबैया एसे लोमजास्रोदोंबो आरो ना ओमफ्राय बांद्राय खोथाफोरखौ नै थांथारनो गोसो जाबायनो आयौ गोबाव दोनहैगोन गोदाव सोराव ना मिथिया हसिया औ सेसखा dukkan nama dile behaw bar kawe ko perlu esana মানে দোকানত লৈ কবা কয় দোকান লৈ ঘরে এতিয়া কত perlu এসে বলি বলে কি কম মই টাকার ভাড়ার কথা আছে ভাড়াতে চিন্তা নাই যদি মানুষ জায়গা যদি পাই যায় তখন তো কিবা করব পারে মানুষ তো কোট আছিল যেনেবা এই সারিলি অফিস সারিলি কাবা লৈ আইছে লৈ আহি কয় কি কুংকা ধরা লৈ দিবি বলি কয় তার ভাইয়ে বলে পয়সা দিব ভাড়া দিব কয় কি কম জারলা ना जारला हयासे माने बिराद जारला जाबाय आरो ना आबैखौ दा अबाव दोनहैगोन अबाव मागोन जागासिनो ओमफ्राय दा जायगाखौ मिथिनायनि मोनबा दोनना फैनो हासिगोन आरो औ जायगाथारखौबो दा मिथियाबा ने दा उसुबिदा जाबाय आरो ना